मासबादाव रायजोआरि रुफाथि मायथाइ खरम फोरबोआव पुलिस बिबानगिरि सुप्रिया दासआ बाहागो लादों। उदालगुरि जिल्लानि मासबादाव दुलाराय आसाम आदिबासि फरायसा आफादनि मासबाद दखरा आफादनि बानजायनायाव आरो मासबादनि रायजो राजाफोरनि हेफाजाबाव रुफाथि मायथाइ खरम फोरबोआ दिनै नैथि सानाव आगान होबाय। नैथि साननि हाबाफारि बायदियै फुंनि 8:30 रिंगायाव रायदाव आफादनि फिरफिला बिरहोयो। मासबाद बिधानसभानि MLA एबा खरम फोरबो बानजाय आफादनि आफादगिरि चरण बर'आ लोगोसे रुफाथि मायथाइनि गासै गां 25 फिरफिलाखौ बिरहोयो। आसानि बारग' सोद्रोमाफोरा आसानि मासबाद दखरा आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो। मासबाद दखरा आसानि आफादगिरि शिबलाल पानिकाया 9 रिंगायाव मुंख्लंफोरनो बिबार बावो। आसानि मिरु आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि रिमिस लिन्डारा 10 रिंगायाव गाहाय जौसांखौ बेखेवनानै होयो। आजिरा मोननाय फोरोंगिरि सुभाष चन्द्र बेसवासआ 11 रिंगायाव बोरला गावनाय हाबाफारिखौ बेखेवना होयो। उदालगुरि जिल्ला पुलिस बिबानगिरि IPS सुप्रिया दासआ 12 रिंगायाव दिन्थिफुंसालिनि गाहाय दरखंखौ बेखेवना होयो। बारग' MCLA जितु किसाना 12:30 रिंगायाव आइजोफोरनि खारनाय बादायलायनाय। मोनाबिलि 8 रिंगायाव हारिमुआरि दिन्थिफुंनायखौ बेखेवगोन। BTCनि मावफुं सोद्रोमा नीलुत सोरगियारिया 8:30 रिंगायाव ओनसोलनि मेथाइ रोजाबगिरिफ्रा मेथाइ रोजाबना दिन्थिफुंगोन। दिनैनि नैथि साननि हाबाफारिखौ बानजाय आफादनि मावफुं आफादगिरि एबा BTCनि बारग' मावफुं सोद्रोमा श्याम सुन्दिया सामलायलाङो होननानै खरम फोरबो बानजाय आफादनि गाहाय नेहाथारि नरेन आइमा, जथाइ नेहाथारि नवज्योति कुमार, धीरेन राजवारा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। ऑर्गेनाइजर्स को और MLA साहब को बहुत बधाई कि सबको आपने इस अनुष्ठान में साथ में आप लेके आए हैं। और आज का दिन हम जितना स्पोर्ट्स एक्टिविटीज है, कल्चरल एक्टिविटीज है, उसमें हमने युवा को युक्त किया है। इसको देख के बहुत अच्छा लग रहा है। युवा जितना स्पोर्ट्स, आर्ट्स, कल्चरल एक्टिविटीज में हमारे पारंपरिक जो संस्थाएं हैं इनको जितना आगे ले जाएंगे उसी से समाज का भलाई है, युवा का भलाई है, देश का प्रगति होगा। तो ये आपने बहुत अच्छा इनिशिएटिव लिया है। यहाँ पे आपके साथ आके आपका ये आरंभ करके ये प्रतियोगिता मुझे बहुत खुशी हो रही है, बहुत ऑनर मिला है और आज कुछ नया सीखने को भी देखने को भी मिला। तो थैंक यू अपॉर्चुनिटी के लिए। और जितने भी ये प्रतियोगिता में भाग लेने वाले को आप सबने प्रैक्टिस किया है, ये आपका ट्रेडिशनल स्पोर्ट्स है, इसको कंटिन्यू रखिएगा, इसको प्रैक्टिस करते रहिएगा और सभी भाग लेने वालों को ऑल द बेस्ट। अच्छे से खेलिएगा, सबसे अच्छा खिलाड़ी जीते। थैंक यू, धन्यवाद। ধনুকার উন্মোচন করিব। আমার উদালগুড়ি জেলার আরক্ষী অধীক্ষক মহোদয়া আমার এই ধনুকার প্রতিযোগিতা উন্মোচন করিয়েছে।